samdeng jaremen. Tadi lagi mana? Tadi dong. Tadi lah. Bono tu surat lagi. Sani nama Ibrani. Ya mai berani. Kita juga kau ber, kau ni kita kau ber. Enggak. Oh. Ini jalai jalan. Kita samlo. Tahu. Mai rumah ni ya, bisa. 一个臭怪很。 而且可上了你地面。他别人可上我地面。啊，你这是好开心啊！我还弄起来。 Magani raja beri nih, magani pista dia tuh, surai dia tuh. Boy zainal lah zai sih ya. Oh bye magani, happy maga bihuni, pelakur tahun ini boy ni simbo goजोननाय अननाय सिबिनाय खुलुमनाय जासि हरबाय. जाहाथे नोंथांमोननि मागोआव मोजां थाङो. जोंनि गथ'फोरा बेलागुर बानायनानै सावबाय जोंहानि टिक्लि सासेया एसे टिक्ला गिदिर माखासे बिसोरनो बेलागुर बानायग्राया बेलागुरा नै सावगासिनो बेलागुरा बेराखै बेलागुरा मागोनि अर सायबाय बेलागुर बनायनानै बेर दा गुदुं फिसा जासिगोन रायजोफोर नोंथांमोनाबो जादो मागोनि नारेंखलनि लारु सिबिंनि लारु एन्थाब फिथा हुगुमा आरो थावनि फिथा जानोसै साहा फुदुंनानै गुदुं अर सायखांनानै सावगासिनो दङ न'आव फिथा हुगुरासो सानस्रियो